क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय कसुगाव आरो जमदुवार बे दखरा मोननैनि इउनिट कमिटिजों लोगोसे गसाइगाव आरो 4 इउनियन बिनि इउनिट कमिटि आरो दखरा आफाद आलादा आलादायै कसुगाव आरो गसाइगाव दिनै मोननै हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मावथि फारिया बा जोंनि बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ लाफानानै आफादारि बिथिंखौ लानानै लोगोसे आथिखालनि बिटिआर सुक्ति मावफुंनाय आरो बर' माहारिबाद बर' हारिखौ जिखिनि जोङो गेरेमसा हारि दानायनि जिखिनि जोंहा एजेन्डा दङ आरो बड'फाया जि मोन्थोरजों बर' हारिखौ मास्टाराइज खालामनायनि जि एजेन्डा दंमोन बे गासैबो बिथिंखौ लानानै जोङो मोनसे मावथि फारियानि जुथुमा लादों आरो बे जुथुमानि गेजेरजों आथिखालाव सुक्तिनि उनाव जोंनि दखरा जोंनि इउनिट जोंनि मावथि बिबानगिरिफ्रा मोगा-मोगि जानाय माखासे जेंना जेंसिखौबो जों रिपर्ट हिसाबै लादों आरो फैबाय थानाय समाव बर' हारिनि गासैबो हा हुजों लोगोसे दायना दायनि ड्राग्सनि जि जेंना बा मानसि लांखारनाय ट्राफिकिंनि जि इस्युस आरो लोगोसे सोलोंथाइखौ लाफानानै आथिखालाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जि रिजाल्टनि उनाव एडमिसननि जि जेंना नुजादों केरियार काउन्सिलिं आरो मटिभेसन जों हाबाफारि लादों स्कुल क्लिनिनेसनि जे हाबाफारि लानाय लिटारेरि स्पर्ट्स बायदिसिना जिखिनि एक्टिभिटि दङ बेखौ लानानै जों गुवारै डिसकास खालामदों आरो बेयाव जोंनि मावथिफोरखौ जोङो मटिभेट खालामनाय मावथिफोरनि जिखिनि सान्थौ सानस्रि बेखौ माहारिबादनि थाखाय माहारिनि सार्थ माहारिनि हितनि थाखाय जोङो बोरैहाय जोङो प्रपारलि जोङो बिथांमोनखौ जोङो डाइरेक्सन होनो हायो आरो बे डाइरेक्सननि गेजेरजों माहारिनि थाखाय जिखिनि जोंहा मावनो गोनां जिखिनि एजेन्डा दङ इस्युस दङ बेखौ जोङो बोरै रिजल्भ खालामनो हायो बे बाथ्राफोरखौ जों गुवारै डिटेलि डिसकास खालामदों जों मिजिंथियो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जे भाइब्रेन्ट अर्गेनाइजेसन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि माहारिबादखौ हमथानानै गासैबो बिथिंथिं बर' हारिखौ रैखाथि होनायजों लोगोसे बर' हारिखौ गोग्गोमै गायसननांगौनि थाखाय जिखिनि मावफारियाफोर दङ जिखिनि प्लेनिं पलिसि दङ बेखौ जों मोजाङै मावफुंगोन आरो बेखायनो जोङो दिनै गोलाव समनि उनाव जोंनि बिबानगिरिफोरजों जों जिरायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि मावथिफोरखौ बोरैहाय जोङो साबसिनै बिथांमोननो मटिभेट खालामनो हायो बेनि थाखाय जोङो आरोबाव हाबाफारि लागोन सरकारि नङै फरायसालिखौ सरकारि खालामनाय हाबाफारिया माबायदि आवगायदों 6.3 जि बिटिआर सुक्तियाव लिरनाय दङ स्कुल एन्ड कलेजेस अफ बिटिएडि बा आथिखालनि बिटिआर आरो आउटसाइड बिटिएडिआव बा बिटिआरआव जि बर' मिडियामनि स्कुल बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय बिनि थाखाय कमिटि दादों कमिटिया गेजेर ससेयाव खेबनै खेबथामजों जों जिरायबाय आथिखालाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु आरो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जोङो मडेलिटिखौ जों होबाय आरसिजेननोबो मडेलिटिखौ होबाय आरो सरकार आरो जोंनि गेजेराव बे मडेलिटिखौ लानानै फाइनाल खालामनो गोनां दङ गुबुन गुबुन माखासे उसुबिदानि थाखाय सरकारा जोंखौ जेरैबायदि नैबे इस्युसनि सायाव डिसिसन होनांगौ बे एसे डिले जादों नाथाय चिफ मिनिस्टार आरो सोलोंथाइ मन्थ्रि आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' एबसुनि गेजेराव बे मडेलिटिखौ लानानै जोङो गोख्रैनो जिरायगोन आरो खेबसे बे मडेलिटिया फाइनाल जायोबानो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि प्रक्रिया जि निट बेसआव दङ बे हाबाफारिया स्टार्ट जागोन जोंनि गोबां फोरोंगिरिफ्रा जोंखौ कुइसन खालामदों सोंदों खबर लादों ड्रप आउट पस्ट बा जायफोरा स्कुला थालांबाय आङो बिथांमोनखौ खोब गोसो गोथारै आरो गुरैयै खावलायगोन जे एसे धैर्य हमनांगोन आरो जों जेसेबां हायो जोंनि केपासिटिनिफ्राय सुक्तिनि स्पिरिट बायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय खामानि मावनो थाखाय जों जोथोन लागोन आथिखालाव गोबां स्कुलाव सिंगल टिचार जिर' टिचार बेनि थासारिया मोनसे जेंना जानानै दङ गुबुन फारसेथिङै बर' मिडियामनि स्कुलाव फरायसा फरायसुलि गैयैनि थाखाय फरायसालि थैलांनाय आरो बे फरायसालिफोरखौ एमालगेमेसन खालामनाय मार्जार खालामनाय बे हाबाफारिफोरा माने सोलिबाय थादों दा बेखाय बिटिआरनि सिंनि मोनब्रै जिल्लानि बे फरायसालिफोरनि बेलायाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोङो बुंदों जे जेराव जेराव बर' मिडियामनि स्कुल दङ खुनु कारनाव जाहाथे गंसेबो स्कुला थैनो गोनां जाया बा जोङो बेखौ बुथारनो गोनां जाया फरायसुलि गैयैनि थाखाय बिनि थाखाय जोङो स्ट्रंलि नोजोर होदों आरो बेखौ जों डिसकास खालामदों आरो मार्जार आरो एमालगेमेसननि बेलायावबो जोङो बबे बबे ग्राउन्डआव
बियो माने लजिकेलि फिट एप्लाइ जागोन बेखौ जों नायगोन आरो मार्जार आरो एमालगेमेसन नामाव जोङो नाङा फाङा स्कुलफोरखौ बुथारनायखौ जोङो लुबैयाखै आरो जेराव जेराव स्कुलनि आंखाल स्कुल नांगौ गोदान स्कुल गायसननांगौ निउ एजुकेसन पलिसिनि गेजेरजों गोदान स्कुल LP ME हाइ स्कुल गायसननांगोन अंगनबादि सेन्टारफोरखौ आपग्रेड खालामनानै अंगनबादि सेन्टारफोरखौ सोलोंथाइनि मोनसे गोथार फसंथान हिसाबै फसंनायनि हाबाफारिखौबो जोङो मावनांगोन दा बेखायनो नैबे स्कुलनि बेलायाव बे जि मेजर इस्युसफोर दङ बेखौ लानानै जों उननि समाव जों आरोबाव डिसकास खालामगोन निउ एजुकेसन पलिसिया इमप्लिमेन्ट जायोब्ला बेयाव खहा जानायनि बाथ्रा जेबो गैया जोङो मुलाम्फा जागोन नाथाय BTR आरो आउटसाइड BTR जिखिनि जोंहा बर' मिडियाम स्कुल दङ आं दहायनो बुंदों जे एमालगेमेसन आरो मार्जार जाबाय आरो नगाव बायदियाव गंसेबो दिनै बर' मिडियामनि स्कुल गैला BTRनि माखासे ओनसोलफ्राव बर' मिडियाम स्कुला थैलांबाय बे जायगाफोराव जोङो दायो गोदानै LP स्कुल ME स्कुल हाइ स्कुल जों गायसननांगोन जेराव जेरै प्रयोजन दङ आरो बेयाव भकेसनेल इडुकेसना जिहेतु क्लास 6निफ्रायनो स्टार्ट जागोन स्किल इडुकेसन आरो भकेसनेल ट्रेनिं मोननायनि गेजेरजों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलिया फरायखांनायनि उनाव बिसोरो खामानि मोनै बा बेकार जानांनाय नङा बिसोरो खामानि मोनगोन आरो बिसोरो स्किलफुल जागोन आरो जायनि गेजेरजों साफा साफा जोङो फरायसा फरायसुलिखौ जों मजबुत खालामनो हागोन बर' मिडियामनि थाखाय निउ एजुकेसन पलिसिखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय जोंहा माखासे डिसकासन सेमिनार खुंबावनो गोनां दङ बिजाबनि बेलायाव गुबुन गुबुन गासैबो बिथिंजों जोङो मजबुत खालामनो थाखाय आसाम सरकार BTR सरकारजों जोङो आरो बिनि सायाव डिसकास खालामबावगोन दा बेखायनो गोदान सोलोंथाइ बिथांखिजों बर' मिडियामा जोङो रासिन सक्ति मोनगोन आरो जोङो मिजिंथियो जे हायार सेकेन्डारि 11 आरो 12खौबो बर' मिडियामजों फरायनायनि जि सुबिदानि बाथ्रा बा जि खाबु होनायनि बाथ्रा सरकारनि प्रप'जेलाव दङ बे बाथ्राखौबो लानानै जों उननि समाव मावफुंनायनि थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो एबसु जों जयै हाबा मावगोन गोजोन्थों।